खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। गिबि गिबियावनो आं दिनै बर' रायजो राजाफोरजों सावरायगोन। बर' रायजो राजाफोरनि गेजेराव आं दिनै खोथाखौ फोरमायनो नागिरदों जाहाथे आंनि बे सोंनायफ्राव, आंनि बे खावलायनायफ्राव, आंनि बे सोंस्लु हरनायाव गोरोन्थि जायोब्ला आं बर' हारिनि गेजेराव निमाहा बियो। लोगोसे आं दिनै जोंनि बर' हारिनि मुंदांखा बर' इउटुबार बिथाङा दिनै मा बुंदों, बिथांनि मुंखौ दिनै अल आसाम, अल इन्डिया बड'लेण्ड टाइगार होनबा बयबो मिथियो। बिथाङा बर' हारिनि दिनै दैदेनगिरिफोरनि सायाव मा खावलायदों, फोरमायदों, बिथाङा दिनै खोनासंथावै रावफोरखौ मा बुंदोंमोन, बिथांनि सायाव सावरायनो थाखाय भिडिअखौ आं खालायदों। रायजो राजाफ्रा खोनासंलांदो अननानै। दिनै आंनि चेनेलनि गेजेरजों आं खावलायहरो बिथां टाइगारखौ नैबे बर' हारिनि गेजेराव खोनासंजायै आरो गनायथावै बर'फोरनि गेजेराव दिनै मोजांबाबो गाज्रिबाबो बै समाव बर'फोरनि दिनै माखासे जारिमिनखौ, बर'फोरनि मोन्थायखौ, गावनि रोंगौथिखौ लानानै, रायजो राजानि दिनै हेफाजाबखौ लानानै, सरकारजों आसि थुनानै, सरकारजों टेबोल सौनानै, सरकारनि दरजाखौ दिनै जोबलानो हानानै जाय बिथांमोनहा बुंनो हायो सोर दिनै बै समाव सरकारनि दरजाखौ जोखावजेननो हादोंमोन, गावनि गोदोनायाव बेसेबांबा गिदिर बर'फोरनि दिनै बेनारखौ लानानै सरकारखौ दिनै बर'फोरनि दिनै जारिमिनखौ आसि थुनानै बुंनो हानाय लिडारफोरखौनो दिनै गनायथावै, खोनासंजायै बर'फोरनि गेजेराव दिनै बे खोथाफोरखौ दिनै गनायथावै रावजों दिनै बिथाङा बुंदों। बिथांखौ जों दिनै मा रावजों, बिथांखौ जों दिनै वार्निं होगोन, बिथांखौ जों दिनै मा रावजों जों दिनै बिथांखौ बे राव बुंनायनिफ्राय जानगाराव थानो बुंनो हागोन। नाथाय जों दिनै खोनादों, नुदों बर' समाजनि गेजेराव सोरबा दिनै साफा सानै रायजो राजाफोरनि गेजेराव, सोरबा इउटुबारफोरनि गेजेराव, जिखुनु जाया दिनै सोरबा लिरगिरिफ्रा, जिखुनु जाया दिनै सोरबा दैदेनगिरिफ्रा, सोरबा दिनै साफा सानै लिडारखौ जुदि माखासे गनायथावै बर'फोरनि दिनै रावफोरखौ बुङोब्ला गाबोननो पुलिस केस होनाय, सोरबा दिनै आफादफ्रा दिनै बिथांखौ सोंखारिनाय। नाथाय जों दिनै खोनादों, नुदों सासे बर' हारिनि गेजेराव पावारफुल इउटुबार बिथां टाइगारखौ दिनै रावबो जेबो बुंनो हाया। रावबो दिनै सोरबा दिनै गिदिर गिदिर दिनै बर'फोरनि गेजेराव आफादफोर दं, बिथांमोना बिथांखौ दिनै बे रावनिफ्राय, जाहाथा खोथा बुंलाबायनायनिफ्राय, जाहाथा सोरखौबा दिनै दैदेनगिरिफोरखौ दिनै बुंलाबायनायनिफ्राय दिनै जानगाराव थानो थाखाय रावबो बिथांखौ वार्निं हरनो हाया। आन्दोआव मा दं? जों दिनै खोनाबाय थादों प्रमद बर'नि न'आव थायो, प्रमद बर'नि दिनै आगदा आखाइ होननानै, प्रमद बर'नि आगदा आखाइ बिथांखौ होनना जों खोनायो। नाथाय नंमारगौबा खोथाया प्रमद बर'नि खाथियाव आं खावलायहरो आंनि चेनेलनि गेजेरजों बिथांखौ जाहाथे बिदि बुंनाय रावनिफ्राय जानगाराव थानांगौ आरो अराय सम मोजांबाबो गाज्रिबाबो बर'फोरनि दैदेनगिरिफोरखौ जिखुनु जाया दिनै बर'फोरनि गेजेराव खोनासंजायै, गनायथावै दिनै गावनि फिसौला, गावनि फिसालाया जुदि सोरबा दैदेनगिरिखौ दिनै बिसालथे, सोरखौबा दिनै फंबाय, सोरखौबा जुदि फिसाला दिनै माखासे खोथाजों दिनै बिथांमोनखौ लाजि फोनांनाया बर' हारिनि गेजेराव बेसेबांबा दिनै लाजिथावना। दिनै बिथाङा मा फोरमायदों, मा फोरोंदों, फैबाय थानाय गथ'फोरखौ जाहाथे माखासे दैदेनगिरिफोरखौ उननि समाव बिदिनो आखु खालायलां, बिदिनो बा दैदेनगिरिफोरखौ दिनै लाजि फोनांनो पावारखौ सोर होदों, बिथांखौ सम जायोब्ला बिथांनि खाथियाव थांनानै जों आसि थुनानै बिथांनि आखलखौ जों फोरोंबोनो, बिथांखौ जों वार्निं होबोनो गोनां जागोन। जाहाथे बर'फोरनि आफादफ्रा जाहाथे जोंखौ उननि समाव गाज्रि दामोनथों। नैबेखौ आंनि चेनेलनि गेजेरजों आं खावलायहरो। जिखुनु जाया समाव सोरबा दिनै दैदेनगिरिया, सोरबा BPFनि दैदेनगिरियानो जा, सोरबा UPPLनि दैदेनगिरियानो जा, जिखुनु जाया दिनै बर'फोरनि दिनै जायफोर सोमावसारग्रा आफादफ्रानो जा, जिखुनु जाया समाव रेसपेक्ट होनानै बिथांमोनखौ पइन्टजों खावलाय। गावनि उन्दैसिनखौ बिथाङा रायनो हागोन, गावनि देरसिन दैदेनगिरिफोरखौ दिनै। मानो होनोब्ला जों दिनै बेसेबांबा जों दिनै बाख्नायथाव, बै समाव गिलु बालु लामायाव गिलु बालु सरकारजों थेर फाथिनो थाखाय रावबो आवगायामोन। बे समाव बर'फोरनि दिनै सोरबा सानसुमा खुंगुरल' नङा, सोरबा दावराव देख्रेबल' नङा, जिखुनु जाया बर'फोरनि दिनै सिनियर दैदेनगिरिफ्रानो दिनै सरकारजों मोगा मोगि सोमावसारबोदोंमोन। जिखुनु जाया समाव सोरबा दिनै सानसुमा खुंगुरल' नङा, सोरबा दिनै
दावराव देख्रेबल' नङा, जिखुनु जाया दिनै सिनियर, जिखुनु जाया दिनै गुबुन आफादफोरनि दैदेनगिरिफोरखौ जिखुनु जाया समाव बर'फोरनि खोनासंजायै बर'फोरनि गेजेराव दिनै गनायथावै रावजों सोमखारियोब्ला बिथांनि सायाव सोमावहैनो गोनां जागोन, बिथांनि सायाव खुद्रिहैनो गोनां जागोन। बिथांनि सायाव जों अरायसम गुबुन आफादफोरनि सायाव जाहाथे जोंनि दिनै खुद्रिनायखौ बिथांनि सायाव उननि समाव गाज्रि दामोन। बिथांनि सायाव जों उननि समाव बर'फोरनि दिनै सोरबा दैदेनगिरिखौ बिदि राव बुंबावब्ला बिथांनि सायाव जों बेसेबांबा सम हाग्राबारियाव थानानै बेसेबांबा जों दिनै अखा बांखा दिनै आर्मि पुलिसनि जों दिनै खस्थ'खौ सहायबोदों आरो सोरबा बिथां सासेनि बुंबाय थानायखौ जों दिनै खोनासंनो हानाय नङा। नैबेखौ आं वार्निं होयो। बिथाङा जुदि उननि समाव सोरबा दैदेनगिरिखौ जुदि आसि थुनानै गावनि चेनेलजों जुदि सोरखौबा जुदि खोनासंजायै जुदि गनायथावै रावखौ बुंबावब्ला बिथांनि न'आव थांनानै बिथाङा जुदि प्रमद बर'नि न'आव थानानै जुदि खोथाखौ बुंदोंब्ला प्रमद बर' सारनिसिम खावलायहरनाय, बिथांखौ थाबैनो नोंथांनि न'निफ्राय आउट खालायनांगौ। बिथांखौ बुंनो माखासे रावफोरखौ गनायथावै रावफोरखौ जाहाथे जानगाराव थानो थाखाय प्रमद बर' सारखौबो खावलायहरनाय थाबाय आरो बिथांखौबो बिदि राव बुंनायनिफ्राय जानगाराव थानो थाखाय बिथां टाइगारखौ खावलायहरनाय जाबाय। आरो गुबुन आफादफोरखौबो जों दिनै आंनि चेनेलजों आं खावलायहरो, उननि समाव जुदि सोरबा दैदेनगिरिखौ बिदि आरो बुंबावोब्ला जिखुनु जाया दिनै सानसुमा खुंगुर, दावराव देख्रेब बिथांमोनखौल' नङा, जिखुनु जाया सोरबा दैदेनगिरिफोरखौ जुदि सोमखारियोब्ला सोमखारिनायनि दिनै माखासे लाइन दं। सोमखारि बिथांमोनखौ दिनै गोरोन्थिनि सायाव सोमखारिनाया माखासे लामा दं। बे लामाखौ बुंनो हानांगोन, बुंनो रोंनांगोन। नाथाय दिनै सोरबा फिसालाया बिसालथे, सोरबा दिनै मोसौ सैमा होनना रायोबा नोंबो आंबो दिनै हजम खालायनो हानाय नङा। उननि समाव बिथांनि सायाव बेसेबांबा सम हाग्राबारियाव थानानै जों सहायबोदोंमोन। बिथांखौ गोनां जायोबा जाया लोङा बिथांनि सायाव खुद्रिहैनो गोनां जागोन। बे खुद्रिहैनायाव सोरबा आफादा जुदि होबथायोब्ला बिथांनि सायाव माखासे दायनिगिरि जागोन। बेखौ जों आंनि चेनेलजों सोरबा दिनै थाङो थाङा बे उननि खोथा। नाथाय नैबे बिथांमोननि माखासे इउटुबारा बिथांनि सायाव खुद्रिनायखौ रायजो राजानि सिगाङाव फोरमायनो गोनां जागोन आरो अरायसम बिथां टाइगारखौ बिदि बुंनाय रावनिफ्राय जानगाराव थानांगौ। बिथाङा माखासे रावजों सोमखारि, बिथांखौ दिनै सोर दिनै फुल पावार होदों, सोर दं आन्दोआव, उननि समाव जुदि गोसारोब्ला उननि समाव मिनिथावना बिथांनि सायाव सोर पावार होना दोनदों, मिनिथावना माखासे दिनै उननि समाव जागोन। नैबेखौ आंनि चेनेलनि गेजेरजों बिथां सापर्टारफोरनि थाखाय नैबे आंनि चेनेलनि गेजेरजों बिथांखौ मिनिथावना उननि समाव जायफोर उनाव बिथांखौ सापर्ट होदों, बिथांखौ दिनै पावारखौ होना दोनदों, लाजिथावना रावखौ जों फोरमायनो गोनां जागोन। खुलुमबाय बयनिसिमबो। आंनि बे दैदेनगिरिफोरनि सायाव बुंनाय रावनि सायाव, बिथांनि सायाव बुंनाय रावफ्राव गोरोन्थिफोर जादोंब्ला गासिबो आफादफोरनिफ्राय बिथां टाइगारखौ आं बेखौनो बुंदों, जिखुनु जाया दिनै बयहाबो बुंनो हानाय मोन्थाय दं। नाथाय दिनै गावनि फिसालाया, गावनि दिनै फिसौलाया जुदि सोरबा बिबौखौ जुदि दिनै बिसालथे लेङोब्ला, फंबाय लेङोबा, बर'फोरनि गेजेराव बेसेबांबा दिनै लाथावै, बर'फोरनि गेजेराव दिनै बेसेबांबा दिनै अरनबारि गेजेराव खोनासंजायै रावखौ बुंदों होननानै जों गनायनानै लानो गोनां जागोन।